नायदि सिनि लिडार गोबां मा जनसाधारण जतन थिक लिडार से हामिया जोंनो तै दुंनाय रक हामियानि कारण जों बिरिमान नाङै दं गाताबो अ 70 बছर सिनि लिडार हामियानि कारण जों बिरिमान नांखा आबोनि बागै आनि नाना गयामबो फांकायखा आं आबो मुइतुमाखा आबो अ मुइतुमान माने कंना आं साइ खाना नाय गयामबो फांकायखा बतामनि बागै काय सुबा साबा बाबु साबो तै रंगा सारनानि बा कामिनि बर रंगा सारनानि नायसे काय खेना होनै नाय आं निजि आनि नानानि गयाम खांनानै थांफोर तामुखा तांगै नोंआनि गयामनो सा कक फाइकेनाबले हाय नाना नों आनि आनो सुनो सारनानि नों औ गयामनो काय दिबा आं काय माने आं सो जाना नांनाय हिनि हिनो हारिबा एके सोंनि सुगुङै कोनसो लाब करिखा आंखे गयाम बुफां कासाजा सिनि नानाखे गयाम तामफाय दङ हायसि थुप थुप आनो बुफां साखानि सिगलाय तामफाय रिरो हायसि सेम सिनि लिडार गबो हाय ताबुं नायनायदि थानचा थानचा हबा आंखाबोनो किरबो जखन सिनि 28 ता सिट न बागलायनानै थांपुरो हुंकाय माया हनै गोबां मा लिडार कागै थांगै गुड गुड खालायनाय थैलायनाय आबोनि बागै जों 17 को तंना नांनाय ताबो 17 को बल लिडार मासा कागै थांबानो सिनो मथानो ग्राख नारंनानि बागै नरक जत्तनिनि दायित्व नाना नांनाय ठीक दा सादे जों किसि जाबाय ता देरादि किसि जाबाय नष्ट खायनानै ता थांदि गोबां मा जागा क्षमता नायटुक लायै आं सोंना नांनाय फियाबा अ जागा आं ताव हिमि दंमला आं निजि सानानि बागै आं हिमिया बहुत नायनाय खे सिनि लिडार दं न सिनि लिडार हिमनाय रक जनगणनि बागै हिमिया बर साक साकनि बागै मानसि हिमो आबनि कारनै सिनि जनसाधारण बिरमान नांगौ बाहायके 25 बছর সিপিএম চাই টংখা চাই थांमानि परेव बीजेपी बाय आईपीएफ जुत फाइका तामुं लायखा दंलाय मालायलिया आगिरग सिनतिफ्रा हाव नुगिया आंले नुखा हायसि अ थानचानि बागै जाहायंगा थानचानि बागै जाहायंगा साइमालिया कायसा कायसा बुजाखा कायसा तक जाखा आं हाय बरकसिन जे नक सक जाखा हायसि आं निजे जे बीजेपी बुदुइनाय सिनि वीरेंद्र किशोर सुनामैरि रहर अबसे आनि होटेल पॉइंट सक जाका ओके ताम तंखाबा लिडार आरो तै दुनाय हामिनि कारनि महायंग आबनि बागै सोंताबो आब हाय लिडार न सों बाहायके सुनामनाय ताबो सों जतन वान सुगैनाय सुनामनानि नांनाय हामजां मानि तंना नांनाय मेन कक काहायसे नों जेसेबां कक बाय कक गोरोङै कक साइटं दे हायसे निनि हामजां मानि तंखा के आबो लरि थांगला ओ हामजां मानि बसागो तंके इसे साबान बागै जानाय हायसे सोंताबो खगै चालायो हुई चालायो दिनै गोबां मान कक मा साका हायसे ब जागा देरा आ देरा माने सों साइमानो सों प्रेक्टिकली सामुंताङै फायो गुरि फायो नुगै फायो सब থেকে देरा नाय लिडार मानसि देरा रो हायसे किसिसा मानलिया हाकेन कय थानाय दल खाय थानाय एके आबनि बागै नरं थाना आं कयो नर ओ थानचानि मारि न सबाइनानि तानायदि थानचानि मारि अ थानचाखौनो वानसगै थांगै सामुंताङै थानानै बागै लं टाइम जों सामुंताङै थानानै नांनाय ताबो आबनि बागैनो जों अ ताबो रमदि 10 सिनि तिप्रा हाव ताम तंबा सुदु वानसा तिप्रा सि कक सानानै थांका हंके एके वानसानि बिसिङाव ताबुं नायनाय दे आम्रा बाङालि रक तामनि हुमकिरि तंखा राजानो महाराजानो नर नुगै दङ नागरिक सुरक्षा मन्त्र तामनि नाय हुमकिरि तंखा आम्रा बाङालि तामनि का मिया तामनि उसकां तामनि साका सिनि मानिक सरकार आगे के तांगे साइमिया तामनि साका आबो जों जतन सिउ आबनि बागै सिनि मान थाइनो माननानि बागै जों थानसान होनांगौ हायसे एका आबनि बागै स्राय स्राय जों लिडार पारफेक्ट लिडार नायनाय जों लिडार मास नामनाय हाय आइरें एरें आं लिडार नाय हनैनाय गगस्तुबो नेट टाइट खावै इंग्लिश सानो हिंदी सानो संस्कृत सानो उर्दू सानो आबनो जों लिडार नि तावान सब दे सिनि लिडार के सिंबाय टंना नांनाय सुनो तुइ दुलै नायकानि खायना नांनाय आपति बरनोसो जों लिडार सुनामनाय ताबो हायनैसे जों जत्तनो वान संनानि नांनाय हाया हंकाय जों हायना हाय बिरमान कतर मान फिनाय आ बिरमान असगनि थागला मनो लास्ट सिनि
अमनि बादे ताइके करि हाइजे अ राजानि बिसिंते जोंयक समामालि आके जोंताइ मानानि बहुत तुगै थांजिनाय कारण नाय नाय जे जों वारिस हिसाबै जागा जेकुनु जागा मान थाइसाबा बुफानि सम्पति मान नायसाबा जोंनि महाराजा बीर बिक्रमनि आमालनि बिनि बसाजाला किरित किशोरनि बरे परदुर किशोर साममानाय बा तिप्राहा बा सिनि राजानि नुबले एके राजानि हावा तंगै सेबरक दिनै ओ बांलादेश पूर्व पाकिस्तानी फाइने रक बरक से ताव बरक साइ दङ अ जागा सिनि अमसे बांगालिस्तान हे बरक चिरि खक साइ दङ सिंके जागा बुग्रागे सिसे कक साइमेया सिं बुसु जरा सौके नाय नायलासो ताको र जों थानसा करैनि बगायनो नों माय नोंनो टुवा खुरि जाबाय मांस मसिदें किसा सार माबाय वाक पखर किया सार माबाय तक पखर सार माबाय से सिंके सिंबाय सिं बुलाय थिलै तंगायने हैदा नरा आबाय थिलैने दा मुजुं ताबो हा आबाय वालायने ताइ मुजुंया नले मुजुंया हंके आबनि बगैनो थानसानि मारिव सिंयाक्रि मा बकनाय थरकसा लिडार चाया हंका हंकाय आ लिडारनि लगे थाङै ताइ मासाबाय बुलायनेनि ताइ मासाबाय टकलायनेनि आबनो तावान सुगलायसि देहायसे हियाबा सिनर पद्रिपद लिडार हाबजा आबो नरक साइमानो हायसे ककबु फांमुनफुरि जिमिसे ककबु थाइ जानानि बागै मोख्रा कासावो आ ककबु थाइ पाइखागे उ दुआव बाहार होनाय आ भाइ लिडार बे सिनर हापायनाय हायसे गोबां मा आबोनि बागै जों वान सकना नांनाय टंनानै नांनाय हायसे गाहाम के वान सुगै सामुं तांया हंका हंकालाय जों साक्सास खाइमांला आबोनि बागै सिनि बुट सिनि अधिकार जों मानानै नांनाय सिनि बुट बायसे नोंनो रहनाय सुनामै आ सापर्ट रमानि आबोनि मानथाय सुनो रनानि नांनाय बरम हायसे कक गोबां सानानि कक क्रि सिंगर हायन तांमा तांसा साइबो लाभ करे सिनि बक्ता थाजिन साइथागा हिस्टोरी आबो बास्तव हिस्टोरी गोथां आबो सुनो गोबां मान खाइया हायसे जों ताबो सह्य मानि मालिया आ सह्य मानि माइयानि बागैनो ताबो थानसानि लामा फाइलेगे जतन आबोनो थानसानि लामा जों दीर्घदिन थाङै टंनानि बागै सिनि साकावताय अ बिरमानताय फैयातै खालायनाय जों वान सं लायना नांनाय जों मतम लायना नांनाय जों हायसे आबोनि बागै कक गोबां सालिया नरंनो नुगैतिने आनि बारिके खासरांगा नरंग जे ग्रा मक्रा के जे आसुकजाक चला रंमां नुगै आनि बखा आसुक जरका सावात मानखा वानामा सिंजा हायसे आ सावा थायसे जों अम हाय मागना बलं बिथिं कलाय टंजंनाय याताबो जों डेभलपमेन्ट खायना नांनाय बल लामा तै डेभलपमेन्ट अब जिनिसना सिन्ता खाय नांनाय जों ताव तै नोंनानै सोनामनाय तामोखाय सिनि याकुंबाय जों बासाना नांनाय सिनि हा सिनि साचो नोंनानै नांनाय सराय सिनि अधिकार माना नांनाय जों अब नों बाय आं जों वान सबै खालायना नांनाय बयकुनो दिनो नन नरक तिप्रालेन ना सिदिनि केबो रगला खायसे जैसे जागबान चिरि खक साइदे नों जुदि खायजाक ठीक खायजाक टंमानि टंखांके बयसि किरिउ याकारि मा थाङाना हायसे निनि जागानो नों दखल खायनानि आबो बुइदानन दखल खाइ फायनायबा नों सो मा खायनाय बेले निनि खेतारि नों सो मा बनाय ताबो जे महाराजा साकाताम होनै आगि तिप्रालेन सिमिनायमेन आईपीएफटी ताबो सिनि महाराजा ताम सुनामका गेरतार तिप्रालेन सुनामतानि राजबारि बो खबजाकनाय नन्दनगर बो खबजाकनाय मेलागरनि राजबारि टिकेसारो नग आबो नरं नुगै दङ आरो बेआइनि बाबे दखल खाइ दङमनि आबो सिनि महाराजानि आन्दार तिप्रालेन बिसिंनो खबजाकनाय आबोनि सुदो अर सिमिया अ तिप्रालेन बांलादेश दङ सिनि बरक आबो सिनि तिप्रालेन नि बिसिं खबजाकनाय सिकाम हाव दङ आबो सिनि तिप्रालेन नि बिसिं खबजानाय सिनि जारा बरक दङमनि सिनि जे तिप्रासा दङमनि जागावा सिनि जागा ओंना नांनाय अबसे ताबो सिनि महाराजा बोगरानि डिमान्ड आ डिमान्ड जों सापर्ट खालायनो जों जतन अर ताबो गुरु कुथुम का आसुक लायो कक सालायमान का बा नरगो फाइजा बेलाय बेलाय के खामबाय मारो नरंनो थिं अ हामजागे फाइमानि बुइनि खकचा खंनिनो नुगै बा चाकिरि रनाय हिनि सामाबाय बा लुन रनाय हिनि सामाबाय रेका सामुं रना हामाबाय नक तांगै रना हामाबाय ता थकि जाकसि दे हासि ता खर आबोनि बागै ता थकि जाकबि जों जागा सगैना नांनाय मेन ककके जागा सगैके हंके बरक सुना काहाम का माखायनाय तामनि हिंके सिनि सिस्टेम करे सिनि डिसिप्लिन करे कारनि जों सक्सेस थाइमिया नाय नाय दे आगर तलावा थाङै नायले नर गुल बाजार आ तालाङै थान निन पुखरि नानो नन शर्ट करे 10 टा एखे मारो बंग नाय नाय दे निनि नगो काय खि थांबान जोंनोके मास मारिया तांगै नों खालायनो रोंया सिस्टेम करे बरके सिस्टेम खाइ बरका आरो जोंनो लेखाय साइ दङ आसुगै नन कुसुबै दङ नों साइदामान
जों बरं 10% याहंकाके जों आनि रां समामुया हायसे बरका आरबदार हिसाबै आरो आसुगै दङ रां नारगै दङ बर जों गर लेङै सामुं थाङै दङ जागाय जागाय बिसिं बिसिं सामुं थां दङ आबो सिनि लिडार साइजे माया सिनि लिडार ताबुक सागर मकल मुथुबजा बुकुक मुथुबजा अ कंग साइजे माया हायसे जों जे कुथुबजा दं माने हा किसनगंज बाजार थाङै नायदे आगि तामो दं बरंनि साथे साथे ताइबो फायु हायसे बालिं बाय खालायनाय तिनो बुट बुसलै मुरानि सिमिसे फालै दङ 200-300 टाका मा से बरंनि पुजि आ 200-300 पुजि से बर बुस कोटी कोटी मालिक गै ताबो बर बिल्डिं कासै दङ निन्ति प्रासाल हावा ताय ताङै खालायमैया मानि लाइमान क्रै सिस्टेम क्रै वानसा सिनि सुतुरिया वानसा कोन दिनि सिनि सुतुरिया नों बाय आंसो सुतुरु ताबो हाया दा वानसा ननर फाइबु फाइनाय दा वानसा कोनि दिन नन बुफाया नों माय नोंसो बुलायनाय तामु दरगान नों जों बुलायनाय ने ताखुबाय ताखु हामजागलाय तंनायनसो नांगो आबोनि बागै ताखुबाय ताखु हामजागलायै जों थानसानि लामाव थानसानि मारिव जों फुनुंना नांनाय अ थानसा हनि हिमानबाय सारा दुनिया लीलाक जागताबो जागाय जागाय थुइमुक तुरि थांया तांगै जारा पलिटिक्स थंनाय रक लिडार रक सोनताय थङै मालिया साइमानि थाङा सोनताय थकि मालिया सिनि बखरताय फालिसै मांलाखा आबोनि बागैनो ताबो गोबां मा महाराजानि बिरोधी सामुं तां दङ फियाबा सिनि महाराजा बिखुमतों साकखा हंके तिप्रा हावा केबो तङै मानान हिता वान सकदि नरक बाजाक लागदा नरक जत्त बाजाक लागदा राजानि बागै जत्तन बाजानाय आबोनि बागै जों ताबो बख्रग पाकुरि खाका बख्रग रिसा खामानि तामबा फानमानान बागै रिसा खाबले जेसे जागा थांबानो ठीक के बासाय मानान जा बुरै रग बाहायनो ताबो सिनि गोबां बुरै रग बोसाङरि खावै बोसाङरि कुटु खावै नखर जा आबोनो जों जरारुयै मानजुयै सिनि बबै सतनि लामानो फुनुक लांनानै बागै जों नखरका जत्त जों नखरका आबोनि बागै जों किरिनानि क्रै नांखे सिनि थैनो सोंग्रोनाय आसुक जरातै सावैनो बेलाय बेलायखे सिनि महाराजा न हामबाय ताई महाराजा आयुग लक्थं तिप्रा मथाल आयुग लक्थं